धेमाजि जिल्लानि सिमेन्ट सापरि जनाय आरो सिलाफोथार बर' फरायसा थुनलाइयारि आफादनि गेजेराव फुटबल आरो भलिबल बादायलायनाय हाबाफारि। दिनै धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्ट सापरि जनाय आरो सिलाफोथार बर' फरायसा थुनलाइयारि आफाद जयै सानसेनि हाबाफारिजों फुटबल आरो भलिबल गेलेनाय बादायलायनाय खुंफुंनाय जादों। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गासै दख'रानि बर' फरायसाफ्रा गावजों गाव सिनायलायनाय, खौसेथि थालायनो आरो मोजां सोमोन्दो लाखिनायनि थांखिजों बे हाबाफारिखौ लानाय जादों। अदेबानि बे गेलेनायाव जेबो बान्था थानाय नङा। खौसेथि आरो सोमोन्दोखौ गोख्रों खालामना लाखिनो बे हाबाफारिखौ लानाय जादों। फुंनि समाव रिबन हास'नाय आरो फिरफिला बिरहोनायबो जादों। धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि लकेन बसुमतारिया रिबनखौ हास'नाय आरो सिमेन्ट सापरि फरायसालिमा बर' फरायसा थुनलाइयारि आफादनि बारग' आफादगिरि मिजिं बर'आ फिरफिला बिरहोनायनि उनाव हाबाफारिया जागायजेनो। सारफोर जासिगोरबाय दा दिनै जा मोनसे गोथार हाबाफारि सिमेन्ट सापरि फरायसालिमा जनाय हालामनि बर' फरायसालिमा आरो लोगोसेयैनो सिलाफोथार फरायसालिमानि बर' फरायसा थुनलाइयारि आफाद मोनथाम फरायसालिमानि जोंनि बर' फरायसा थुनलाइयारि आफादा जा मोनसे गोथार आरो खौसेथिखौ नोजोर बोनानै दिनै जा मोनसे हाबाफारि लादों फुटबल आरो भलिबल फ्रेन्डशिप मेच गेलेनाय बे हाबाफारियाव दान्दिसे नुजाफैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बे हाबाफारिनि गेलेनाय फिल्ड बेखेवनाय बे हाबाफारिखौ मावफुंनो मोनना बांसिन गोजोननाय मोन्दों आरो लोगोसेयैनो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बे गंथाम फरायसालिमानि बर' फरायसाफोरनिसिम धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि अननाय मोजां मोननाय जासिदों। मानोना जों मिथिगौ जोंनि बर' फरायसाफ्रा दिनैनि मुगायाव जोबोद सांग्रां आरो बेनि गेजेरजोंनो जोङो जेखि फरायसालिमायावनो थाया जोंनि बर' फरायसाफ्रा बोरैहाय खौसे थांनो हायो आरो गावनि थांखि आरो थाखायखौ बोरै आवगायलांनो हायो बेनि सायाव जोबोद कनसियास जादों बेखौ नुनो मोन्दों आरो जाहेथु जोंनि ओनसोलाव मालाबाबो बेबायदि हाबाफारि जाफेराखैमोन दिनै गिबि खेब बे लेखायैनो बांसिन गोजोननाय मोनबावदों जाहाथे इयुन समाव जोंनि जिल्लानि सिङाव थानाय गंफ्रोमबो फरायसालिमानि बर' फरायसाफोरा आवगायबोनानै बे हाबाफारिया आवगायलांबाय थागोन बेखौ मिजिंथिदों आरो दिनैनि मुगायाव सोलोंथाइजों लोगोसे गेलेनायखौबो लांफानो हायो आरो बे गेलेनायनि गेजेरजोंनो गावनि देहाखौ गोग्गो लाखिनो हायो आरो गावनि गोथार थांखि आरो गोथार हाबाफारियाव जेब्ला देहाया गोग्गोयै थायो अब्ला जाफुंसार होनो हाबा मावनो जोबोर गोरलै जायो बे बिजिंजोंनो जोंबो आसा फारिदों धेमाजि जिल्लानि साफा बर' फरायसा आफादनि मावथि हिसाबै इयुन समाव जोंनि फरायसाफोरा बेबायदिनो गोथार आरो गोग्गो थांखिजों आरो गावबा गाव जिउ राहा दानायाव आवगायलाङो बेखौ मिजिंथिदों बे लेखायैनो दिनैनि बे जा मोनसे मोनथाम फरायसालिमानि जा बर' फरायसा थुनलाइयारि आफादनि जा फ्रेन्डशिप मेच गेलेनाय बे गेलेनाय हाबाफारिया मोजाङै जाफुंलांगोन आरो उन समावबो फैगौ समाव बे आवगायलांथागोन बेखौ मिजिंथिदों आरो अबं गसाइनि सेराव आसा खालामो जोंनि फरायसुलिनि जा मोनसे गोथार थांखि बे थांखिया मोगथां महर मोनगोन धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसालिमा आफादनिफ्राय बे मिजिंखौनो सिगाङाव दोनदों। लोगोसे जोंनि सिमेन्ट सापरि फरायसालिमा बर' फरायसा थुनलाइयारि आफादनि साफ्रोमबो मावथि बिथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिहरबाय जिहेथु दिनैनि बे सेथि हाबाफारि जोंनि सिमेन्ट सापरि फरायसालिमानि गोथार फिरफिला बिरहोनाय बे हाबाफारिखौ आंखौ हांख्रायनानै लिंहरदोंमोन दा बे हिसाबै आंबो जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बेनिफ्राय गोजोननाय आरो दिनैसिम बुंनो थाङोब्ला मोनफेराखैमोन दिनै बेखौ गिबि खेब होनना बुंनांगोन मानो होनबा जोङो थांनाय समफोराव जेब्ला जोङो बिबानाव दंमोन अब्ला जों बे हाबाफारिखौ लानो हायाखैमोन आरो मावफुंनाय जायाखैमोन लोगोसेनो जोंनि मोनथाम बा जोंनि धेमाजि जिल्लायाव थानाय फरायसालिमानि बर' फरायसाफोरखौ जों खेबसेयैबो लोगो मोनलायाखैमोन दा दिनै जोंनि दैदेनगिरि फंबायमोना बेखौ लादों
मोनथाम फरायसालिमानि फरायसाफ्रा दिनै खौसेयै दिनै बेयाव जोलुर आरो बुलुर गेलेनाय बादायलायदों। बेखौ खोनानानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों आरो जोंनिनो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि लकेन बसुमतारी आदा बिथाङाबो दिनैनि बे गेलेग्रा फोथारखौ बेखेवनानै होफैदों। दा जोबोद गोजोननाय मोन्दों। इयुनाव जाहाथे जोंनि गासिबो फरायसाफ्रा फरायनायजों लोगोसे जोंनि ओनसोलनि जौगानाय आरो जोंनि गेलेमु गासैबो बिथिङाव जों जौगानांगोन बेखौ जों आसा खालामदों। लोगोसेयैनो जोंनि साफ्रोमबो बर' फरायसाफ्रा गाज्रि जानाय लोंनाय फेग्रा मुवानिफ्राय जानगाराव थानानै गाव गावनि सोलोंथाइजों लोगोसे हारि माहारिनि जौगानायखौ लानानै सोलोंथाइनिखौ लानानै आरो गेलेनाय फारफ्रोमबो बिथिङाव जौगागोन होननानै आं आसा खालामदों। लोगोसेनो फैबाय थानाय समफोराव आसा खालामबावदों मोनफ्रोमबो फरायसालिमानि बर' फरायसाफ्रा गाव गावनि खुगा लाइसिखौ इन्जुर लाइसिखौ जोंनि बे ओनसोलाव बा जोंनि ससियेल मिडियानि गेजेराव गोसारहोयो आरो जोंनि बे मेलेमजिबि बर' फरायसाफोरनि रेबगनखौ बा खन्थाइ रायथाइखौ जोङो नुनो मोनगोन बेखौ आं आसा खालामदों दिनैनि बे पर्टेलनि गेजेरजों। लोगोसे जोंनि बे सिमेन्ट बर' फरायसा थुनलाइयारि आफादनि जायनोखि गायसनगिरि आफादगिरि नेहाथारि बिथांमोननिसिमबो आङो रोजा रोजा साबायखर जासिहरदों। बिथांमोन जाबायदि थांखि लानानै जोंनि बे आफादखौ गायसननानै गालांदोंमोन बे थांखिखौ जों दिनै लासै लासै मावफुंलांनो आवगायबोगासिनो दं। बेखौ जोङो माखासे उसुबिदानि थाखाय जोङो सिगां आवगायनो हायाखैमोनब्लाबो जों दिनै लासै लासै आवगायबोबाय दं। आरोबाव फैबाय थानाय समफोराव जोङो बेफोरबायदिनो गासैबो फैबाय थानाय दैदेनगिरिफ्रा बेफोरबायदि गिदिर गिदिर हाबाफारि बा मोनफ्रोमबो बर' फरायसाफोरनि इयुन सिमांखौ जौगाहोनाय जांख्लाखौ माने गोजौ फारसे लांगोन होननानै आं आसा खालामदों। लोगोसे जोंनि बे Bsls आफादखौ बा सिमेन्ट बर' फरायसा थुनलाइयारि आफादखौ 2004 मायथाइयाव जानिखि दा जोंनि फोरोंगिरि दनेस्वर नार्जारि बिबुंगोरा आरो लोगोसे प्रबिन बसुमतारी सारमोना गायसनना गालांबाय बिथांमोननिसिमबो रोजा रोजा साबायखर जासिहरबाय आरो आसा खालामदों दिनैनि बे फ्रेन्डलि मेट्सआव मोनथाम हान्जानि गेलेगिरिफ्रा मोजां मोजां गेलेनानै जाहाथे गोजोन मोनलायगोन आं बेखौ आसा खालामबाय। लोगोसे मोनथामबो फरायसालिमानि गासैबो दैदेनगिरिफोरखौ आंखौ दिनै बेयाव आलासि महरै हांख्रायहरनायनि थाखाय आं गोजोननाय जासिहरबाय। गोजोन्थों।